जाती मोर्चा जिंदाबाद। भारत माता के, भारत माता के, भारत माता के, जय श्री राम, जनता जय श्री राम। एग्रो मंडे बंधु अरे यार एक में औरत में 500 लोग पार देगा क्या? जवाब रिमालिया खरसना डिप्टी सीएम बिनि नगस अमाहाके तांगे मेको बटिने बाहाके तांगेमान बरां मतां आबनि आंसार मारिनायनो रिमायाखै ओ हारि दिब्रासारा नना मा खाइला जनता दिबुतारा नना मा खाइला सीएम कुनो सन्दना मा खाइला आबनि जवाब मारनायनो मारनाय कारण दिब्रासा हांख्रायनाय बागै और सिने राज्य सरकार टेबो रां 10,000 एडीसी भवन तांनानै बागै 10 कोटी रां हमा जागाव नों शिलंआव लाङै थुम कायो शिलंनि बागै एडीसी नि बागै रां रेमा जागा नों ग्यांगाव लां आबनि जवाब जों सरकार सिनि जियास बाबो जुनाल अफिसारनो सानमाने आं सारिमेया कयदिन जरा नासिनि सौ जों साका 19 तारिखआव जुनाल डेपुटेसन नि माने नरक किनिबो आन्सारिमेया किनिबो नरक आन्सारिमेयाखै जों कटर सभा खायनायनि बागै रेडि होनला जाखै जों साका आबनि बागै जारा हा हानि सिरि खंनाय दफा सिरि खंनाय नरक किनि पाटलि बुकुं बानानो ठपगै हा दफा नि कासासेनि ताककै बुकुंजों पूर्ण चन्द्रनि नक साकावदा गेराखा टिप्राले टिप्रासा ननो आबनि बागै भुटि ननो टिप्रासा भुटि माने निनि किनताला नक तांने बागै बुकुं बानानो भुटि निरी टिप्रासा हांख्रायनाय बागै दै माया कारेन्ट माया लामा माया जानि जाम बांथाय माया ना बागै मानानि बागै से भुटिओ निनि व्यक्तिगत बहक खुंनायनि बागै टिप्रासा भुटिया जदिओ नों टिप्रासा न ठगगै निनि व्यक्तिगत बहक सखमा टंकाय टिप्रासा न मा खायग्ला नों अखाय मारनाय ताकबताय बुकुसं आबनि जवाब जों सानायनो सानाय आसे सानो दिनैनि आने जुनाल डेपुटेसन किसा कक सामने और न मठानजाका जतन हामबाय भारत माता की जिंदाबाद मोदी जी जिंदाबाद अमित शाह जिंदाबाद